nonton goबां दिनाव दिनैसो लोगो मोनदों so जों दा मेन गेटजों हाबलांनोसै बाथौ खुलुमनो नागिरदों जों खुलुमनो नागिरदों जों खुलुमनोसो फैखादों नालाय so नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जों फुजायाव मा मा बेरायो खोन्थिलांबाय थानोसै खोनायो बिराद मोजां नुखादोंना जोंफ्रा दा मेला नायनो हाबफैबाय मेलानि लांगोनायाव मार मानसि दङैनो सोरखियाव गाखोनो नागिरदों लोगो सासेया हमथाग्रा लोगो गैया नलेबा आंबो गाखोगौमोन गथ'साफोर गेलेग्रा malah nanya baru sedang sini. Siapa punya kelas ya? Ikut tu lah. Malah tak enggak. Ikut. Logoa susma bayi nagirdों zero powerनि susma kan gede bene आरो बेखौसो मोजां दं नै बेखौ लाबा बिदि नुगोन आंनाव या बेखौ नाङाखै बेखौ नङा दाख्लै मोजां नुयो बियो समायाखै बियो बा नै दिसो मोजांथार मोनदों नै नोंसोरना नायनाय
गिदिराबो लाजायो लाबालाय ayo दैसे मोनबाय ओइ आरो दैनि मोनबाय दैसेबो हाबैदों मोनबा दैनि मोनबाय दैनि गरसेयाव बेसे मार्बल गरनैयाव बेसे 10 थाखा मानो लाखिनो नङालाय गरङा गिदिर गिदिर नालाय दाखालि रुपैना फिसा फिसाद्रायमोन tahu yang kita tadi. Ayo Pak, iya mungkin mana apa ya? Ayo mungkin mana ya? Mungkin bisa. Makasana bisa. Aku jangan ke. Samina bisa samina. Sana ibu kita. Langsung mana Pak? नोंखौ बावगारदो नै आंनाव दं फैसा गैया नालाय खोन्था जाबाय लोगोफोर आया नोंनि मोनसे लेस लाफैनाय ब्र' नों आं बेखौनो फिसा माबा पियास गैखायो नोंखौ रखम मोनदोंमोनबा नै मेदाम जिया deh kilo-kilo namanya udah dikerjaan logofer dari bisu sanian mendemen nania begitu nah udah dia ayo kamu jalan di sini sih ikan saya wedding terus kalian bersih macam itu mau dah Thật là chỉ con nằm ạ. Mấy người hay usaha nâng khát cho sự hay ăn là Hàn được. Khát Hàn Quốc. Trên đi bà sân bước lên được. Đó có chuẩn chưa? Có chuẩn chưa? Mà chuyện đây đây dễ. Sao cái đấy á? Trên bà sân thằng nó về. Rồi rồi chưa? Cứ thâu nằng na, cứ thâu na. Sana kecil.